दानिया नोंसोरो साउथ नेसनखौ खालामदो पोजिशन रेडी स्टार्ट हैया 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 दे दानिया स्टिक लेसन पोजिशन रेडी स्टार्ट जोबोद मोजां सोलोंसाफोर जोबोद मोजां दानिया आं नोंसोरनो एडभान्स मांकी लेसनखौ दिन्थिनोसै नोंसोर बयबो गोसो होनानै नाय आरो सोलोंनानै ला जागोन ना हैया hey hey हैया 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 hey हैया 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 hey hey हैया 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 hey hey हैया हैया hey hey हैया hey हासिगोन ना दानिया फुंखा आरो जदब नोंसोर सानैया फैनानै स्पारिं गेलेफैदो Bo, sir. Bo. Here. Ready? Start. Here. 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 Hey. Here. Hey. Here. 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 Hey. Here. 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 Ready. Here. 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 Hiya! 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 Proto! Hiya! जोबोद मोजां जादों Bo sir. Bo. दिनै एसेयावनो जोबबाय Bo. माबारलै आंहा एसे आलासि दंमोन दे माबा एसेल' दे सिनारा हाबनो रायजोफोर लाबोयानो मोनामो माथो एसे गन्ध दङ खामदोंदां थ' जोलावफोर पलिअ जाहैदिनि देहा एसे राखाङो खोमा ओइ लौगा नों मानो दाबो गानथ'नालै र' नै फेल' सोथारनांसिगौ
माथो आंखौ फुटबल गारनांबायलाय साला एखेबारे बेथाललै आइदै है साला बेथाल समफ्राव हौले मोनफैलै बस लावगाया है बियो हारसिं जोंनाव फैगासिनो दं माबा मा होनो सेंग्राबो लांदों मानो मिथिं दं नामा मिथिं नङा माथो दनैसोल'थार खोनायाखै बिदिसोलै थोस्लाबलायथ्रा नंगौना मा बिलाय ए बिखादोरा जागोन दि आसल भिटामिना बेखौसो दंसैलै आजिखालि माथो दे नै माथो आदै सफैबायानोलाय सफैबामोनलै बस फैयो हा माथो थु आथिखालनि सेंग्राफोर मावनाय दांनायावथ' गैखाला फरायनाय लिरनायावबो गैला फारसे समाजनि मोजां थाखायबो जेबो सोलोंनो रोंला अखा नायबाथाय बे जुमायनि आड्डायानोसै सि मा जाबावनोसै बे बर' हारियालाय mana aduh akhir dah gila hah masa aku bilai ayo maru kini masih boleh sana yang lalu ya berkarasya sana yang lalu बाजै एक नम्बर लाबो नै मिजिङाय बै जुमाय बथलसेखौ लाबोना होफैलाय नै आं सोनारखौ आं गोसोनि बाथ्रा फोरमायनो हंगार पापि हंगार बा आयै हा मा जादों नोंनो पापि हंगार हगार माथारा नोंसोरखौ होथारमारनांगौ नामा हगार माथारा नोंसोरो नै हगार खामनिफोर हगार होनदों नोंसोरखौ मा दं आंनावलाय मा नागिरना मोनबावनो दानि नै रुवाखौ मोनफ्लांबाय अन सिनायनि होथारनोसै दानिया नोंखौ नै दानस'थारनोसै बा नै दानस'थारनोसै हगार माथारा नामा हगार माथारा नोङो हगार माथारा हाफिफोर सुनिफोर बे न'खराव मा मोनफैबाय थायो नोंसोरलाय नोंसोरनि खेराइ खुंफु सोलोंनो फैनाया हिनजाव मुन्दास बेहाय हिनजाव बोनो मुन्दास बेहाय हिनजाव फोरोंदों नोंसोरखौ सोलोंनो थिनदों नामा बिदि हाफिफोर मुन्दाफोर नोंसोरखौ दानस'थारनोसैसो आं लख्रा नोंनि मा खुबैलाय आखायाव हगार गोख्रै जिथा खुंथा लख्रा नोंनि बेबायदि आखुआ मोजां जायाखै खुंखा नों मानसिखौ apa माइ apa abuku गुन्दाफ्रा बोगासिनो दं नोंबोखौ बोदों नों जोंनि आफादखौ बदनामखौल' सानो नामा नोंखौ जों दानो सारनो खोन्थागोन हे सेंग्राफोर हामालै लोंनो फैदों मोजाङै लोंनानै थांदोब्रा हा मानो बिदि खालामनांगौ जाखोबालाय
आदै आरो मादै हायोब्ला नोंसोर दिनैनिफ्राय जौखौ दाफानसै बेबायदिनो जौ फाननाय जायगायाव गोबां गाज्रि जाथाय जानायजों लोगोसे समाजाबो गुबुंले जायो आरो गोबां जेंनाफोर नुजाफैयो आरो समाजा आब्रुथि गैयै जालाङो। बाथ्रालाय नंगौ फिसाफोर, नाथाय जोंहा हा हु खलबसेबो गैजायैया। जोंबायदि गोरिबा जौ फानाबानो जेबो राहायानो गैजाया। नङा आदै, जौ फाननायनि अनगायैबो बे मुलुगाव गोबां फालांगिफोर दङ, जेरै साहा गला होनाय, दाउ अमा फिसिनानै फाननाय, मैगं थाइगं बायस'नानै फाननाय, बायदि रोखोमनि फालांगिखौनो मावनानै जानो हायोना। नोंगौ फिसाफोर, मा खालामनो, दानि जुगाव जुमाय फाननानै जानायाबो सोलिलाब्ला जोंबो दानि गोदान मुगानि मैगं थाइगं फाननानै जानाय एबा साहा गलाफोरखौनो होनानै थांनानै थानाय राहाखौ नागिरनांसिगोन। साबगौ आदै आरो मादै, नोंसोर थारखौनो सानदों। बिब्दिब्ला दिनैनिफ्राय साहा गलाखौनो होनानै जादो। जासिगोन फिसाफोर, जों दिनैनिफ्राय साहा गलाखौनो होनानै जासिगोन। नाथाय हनै बिफायासो मा होनो। दे जाथोंसै फिसा। बिब्दिब्ला दिनैनिफ्राय नोंसोरो साहा गलाखौनो होदो। दे फिसा दे। दे
बिब्दिब्ला जों थांदिनि। दे फिसाफोर दे। थादो बिनानाव। लख्रा, बाथाब, जलदब, थेफ्रा, थेंगोना, एमाव, लावगा, जोगदाव नोंसोरो बयबो ओरै फै। नोंसोर बयबो बै अन्थाइनि बुस्थुखौ बानानै खार। खोमथा, फुंखा आरो फैलाव नोंसोरो बिसोर बयखौबो बै बिफाङाव साजाहैथां। नोंसोर आरो फिन बेबायदि खालामबावोब्ला नोंसोरखौ आं सोलोंसालिनिफ्राय होखारहरनाय जागोन मिथिखा। नायथारगोन बे सालाखौ सोर मानसिया जोंखौ बेबायदि बिखावलाय साजानाया नायगोन बे साला सैमा फिसा खोमथाखौ नायथारगोन। सिफु अलंबार दासो फैदोंना नोंथाङा? औ नोंथां खुलुमबाय। खुलुमबाय जिरायदो दे। दे जागोन दे। दावबायनायाव जेबो जेंना नुजायाखैथ' नोंथां? जेबो जेंना नुजायाखिसै नोंथां। माबाफोर खौरां लाबोदोंना नोंथां? नङा नोंथांनि सोलोंसालिनि मोजां गाज्रिनि खौरांसो लानो फैदों आं। जेबो जेंना नुजायाखै नोंथां, नाथाय बुंनो थाङोब्ला जोंनि बर' बिमा बिफाफोरा कंफुटनि गुबै सोदोबथिखौ बुजियालासिनो उल्थासो बुजियो। उल्था माने? आंनि बुंनायनि सोदोबथिया जादों गोबां बर' बिमा बिफाफोरानो कंफुखौ बुलायलायनायनि गाज्रि आदब खायदानि अनगायै जेबो नङा होननानैसो सानो। अ नंगौ नामा? जोंनि गेजेरावबो बिर जोहोलावफोर दंमोन, बिसोरनावबो दावहा नांनायनि आदब खायदाफोर दंमोन। नाथाय जानांगौ बेफोरबायदि गोरोन्थि बुजिनायनि थाखायनो बैफोर आदबा दा जोंनि गेजेराव गैलिया। अ नंगौथ' नोंथां, मोनसे गेरेमसा न'खर जानो थाखाय जेरैबायदि बिजि खान्दानिफ्राय लानानै न'खरनि मोनफ्रोमनिबो गोनां जायो, बिब्दिनो मोनसे गेरेमसा हारि दानो थाखाय हारिमुजों लोगोसे मार्शियेल आर्टखौबो नांगौ जायो। औ औ औ नंगौ। बिदिब्ला आं थांदों नामा नोंथां? र' नोंथां,
साहाया जाबायानो अन्नानै नोंथाङा दसे जिरायबावदो। दे बिदिब्लालाय। दे नोंथां लोंदो। दे जागोन दे। जाया बे जायगायाव कम्फुट सोलोंसालि माब्लाबाबो जानो हाया। नाथाय मानो सार? नोंसोर कम्फु फोरोंगोन गथ'फ्रा जानला मोनला बुलायलाबायगोन बे माब्लाबाबो जानो हाया। बिब्दि नङा नोंथां, जोंहाबो कम्फुआव माखासे नेमखान्थिफोर दङ, जानला मानला खालामजाया। अब्लाबो जाथारनाय नङा। सारा गामिनि मानसिफोर बुलायलाबायनायखौ बुंदों नङा होनब्ला? बुंदोंब्ला बिनि दायनिगिरिया कम्फुआ नङा सार, जौआसो। बेनि अनगायैबो कम्फुनि सोदोबथिया दावराव दावसि खालामनाय नङा, दावराव दावसिखौ सिरि खालामनायसो। अब्ला मालाय समाजखौ कम्फुजों मा दावगाहोनो हानो? हायो सार, जोंनि मानसिया कम्फु गेलेनानै सासे अलिम्पिकनि चेम्पियन जानो हायोब्ला बेसे गोग्गाथाव। आंना गोरोन्थि जाबाय, आं सानस'स्लाबनो हायाखैमोन, आंखौ निमाहा होदो। जेबो नङा नोंथां। बिदिब्ला नोंसोर नोंसिनि खामानिखौ जुरिदो, जों थांलायदिनि। थ' मा सानदों नोंथां? जेबो नङा नोंथां। बिब्दिब्ला थांनायनि सिगां आं नोंथांनो आंनि मोनसे सेक्रेट टेकनिकखौ खोन्थालांदोंनि नामा? दे नोंथां, थ' बिब्दिब्ला बै फोथाराव थुदो। थ' बिदिब्लालाय। Huya! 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 Hui! Huya! Hui! Huya! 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 Hui! Huya! Hui! Huya! Huya! Bo! बिदिब्ला आं थांदिनि नामा नोंथां? जागोन दे। थांदिनि बिदिब्ला। दे थांदो नोंथां। बो बाजै फिथाइया जोंबो लाबोदो ओरैजाय। र' नै लांगासिनो दङ। नो दे दे जागोन बाजै दे। जादोलै सेंग्राफोर। जादोलै सेंग्राफोर। जाबाय। सेंग्राफोर दै लोंनो ना? सोरबाफोर साहा लोंगौमोन नामा? दिलै बाजै बोरैबो लाबोलै बाजै। बाजै नोंसोर बाव थांब्रा। ए गैया मालाय मैयानो बिलोगोफोरजों आलासि जानो थांफादों। आयै गैलालै बस, गाज्रि खाफालाबो सुनिबावसो माथो।
सिन्था मत करलै बस इसोरा जेखौ खालामो मोजांनि थाखाय खालामो आदाया जोंनि बिलखौ खाथायहरसिगोनलै दे जागोन दे बाबुफोर दे थ' सिखारदो थ'दो बिदिबालाय थादोलै आदा गोदै बाजै दैल' आब' आं थांग्रोनोसै आइजों आफाजोंथ' दखानावसो दङ आं ओंखाम संनो थांग्रोनोसै दे आगै बिदिब्ला आं थांग्रोनोसै आब' दे थांग्रोदो आगै बल्ले खाफाल गेवबाय मा मोसला बेखो बैनि बस आदारा आयौ माथो पापिफोरखौसो लोगो मोनबावबाय आङो हाब माथो आंनि अनजालिसैलाय होसो बेखौसो होसोलाय या ओ बाजे थगरसैमोन या हे या जाब्ला होसो आयौ रैखा खालाम रैखा खालाम reka salam aku. Ayo, reka salam aku Papi Pur. Ayo. Hai, Papi Angel. Hei, salah anda sudah kabar kerap kerap nih. Mangku reka salam. Kui. Enggak, Papi, enggak, lokra, enggak. Aku enggak, ayo, aku reka salam. Ayo. Enggar, Papi Pur, enggar. Ayo, enggar. Lokra, kasih mana isbang gathering ni aku lagi. Bukan aku ya. Sisa, kumta. Raun ni apa yang kita? Enggar. Kau nama, kau tahu. Enggar. Nih bukan malah tu.
नांगौ फै फै आइदै आइदै नो मोनगोना पेपेप हैया मिजिं मानोथो नों बेबायदि हारसिं हारसिं थाबायो बेबायदिनो मानसि मोजांजों लोगोसे गाज्रिबो थाबायफायो बेबायदि हारसिं दा थाबायसै दे गोरोन्थि जाबाय आदा थुदो मिजिं नोंखौ आं दोनलांनोसै लख्रा जलदब बाथाब थेफ्रा लावगा एमाव जोगदाव थेंगोना रान्थें आरो अरगा नोंसोर बयबो ओरै फै नोंसोरखौ आं सिगाङावबो वार्निं होखाबायमोन नोंसोरनि बिब्दि गले गले गोरोन्थि खालामबाय थानायखौ आं निमाहा होबाय थानो हाया नोंसोर खालामनो हासिगौ सार आंखौ निमाहा होदो सार आंखौ निमाहा होदो सार आंखौल' अननानै निमाहा होदो रावखौबो होआबाबो सार आंखौ निमाहा होदो सार आं दिनैनिफ्राय जेबो गोरोन्थि मावथारला सार आफाखौ मोनथारथों आं दिनैनिफ्राय जेबो गोरोन्थि मावथारला महरग आइदै होबावबायसो सारा आइदै मलमजों नानांसिगोनदां मलम पाकेटथाम नांसिगोनदां आंखौबो लाखियासै बै मा नायगोन जोङो खनसेयाव नुलायखागोन जोङो सानसे नायगोन ना बिसोरखौ माबायदि बिसोरो खनसेयाव थाखागोन ना बे आंजोंथ' मा दंनायावलाय मोजां जेबो गैखाया ओइ बाबु खोमथाया दंना औ मानोबा नांगौमोन आब' औ अन्नानै एसे लिंहैनो हागोन ना बाबु औ र' आदा मा जाखो बाबु बैहाय नोंखौ सोरबा आब'आ लिंहरदों नंगौ नामा औ थां आं थांगासिनो दं थां
नै माथो मिजिंसोलाय मानोबा फैयामोन मिजिं नोंथाङा आंखौ मैया रैखा खालामनायनि थाखाय आं दिनै नोंथांनो गोजोननाय होनो फैदों। नंगौ नामा मिजिं? औ गोजोन्थों। गोजोन्थों मिजिं। बिब्दिब्ला नों थांदो दे मिजिं। दे आदा। Yes! खोमथा नोंना जाथ'वाखै नामा? नै जासिगोन। नोंहा दा फैदो जा थांगोनसै। दे थांग्रोदो दा उनाव थांनोसै आं। मिजिं नों बेयाव हारसिं मा खालामो? आं हारसिंल' नङा खोमथा बैलाय लोगोफोरबो दं। जों मैगंसो खाफैदों। मिजिं मा आदा? आं नोंनाव फंसे बाथ्रा सोंगौमोन नों गाज्रि मोननाय नङाथ'? मानोलाय गाज्रि मोननो? सोंना मा सोंनो? मिजिं नों आंखौ मोजां मोनमारोना? आंनि गोसो गोरबो गासैखौबो नोंनो बावजोबखाबाय आदा। फोथायनाय फोथायैया नोंनि सायावसो। आंबो नोंखौ जोबोर मोजां मोनो मिजिं। नंगौना आदा? नंगौ मिजिं। हनै फाग्लिफोर नाहरनाय। नोंनि लोगोफोरा जोंखौ मिनिहरगासिनो हनै। ओइ फाग्लि फैदोहाय। थांगौ। नै आंनि लोगोफ्रा आंखौ लिंहरबाय आं थांसै दे। दे थांदो मिजिं आंबो थांनोसै। माब्लाबा जोंनाव बेरायहैनो थांदे आदा। जागोन दे मिजिं माब्लाबा थांगोन।
आदाया फिथाखौ आलु हरदोलै लोंखांबाय बाबुमोनहा दे लोंखांबायबा एसे हगारलायदो साहा लोंनायनि राङा होलांदो बाबु मा रां आंहा रां होनाय हुदा गैया हा मा बुंनाय जाखो मानो हुदा गैया साहाखौ लोंबा लोंनानै मानो रां होआ बेलाय ओइ सिथा आंखौ सिनायाखै नोङो सिनायलायनो गोनांथि गैया नोंथां फैसाल' होदो आरो सिरि सिरि ओंखारलांदो मा नोंसोर आंखौ सिनाय मोनाखै ओइ सोर फैनो अ कुम्फु नोंनि दादागिरिया बेयाव सोलिया मिथिबाय नों बायदि कुम्फुखौ जोंबो रोंगौ हे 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 आयै फिसाखौ हामानो आद्रि आद्रि बेफोरबायदि बुबाय बाखि
सार जों नोंथांखौ नांगौमोन सार सार मा नाथाय मानो जों नोंथांजों कुम्फु सोलोंजानो सानदों सार नाथाय नोंसोर आंनो मा होनो सार नोंनो जोंनि बिखाखौ नांगौब्ला दानो जोङो बोखावना होनो हागोन सार अ जागोन गोजोन्थों सार गोजोन्थों सार गोजोन्थों खोमथा मोजाङै खालाम नाजादों सार गोसो हो खोमथा जागोन सार स्टप ओइ खोमथा नों ओरै फैलाय खोमथा नों देहाखौ मोजां मोनाखै नामा ओहो सार खर'खौ एसे सानाय मोन्दों थां बिदिबा नों जिरायथ'दो जागोन सार गो स्टार्ट अगेन दानिया नोंसोरो सामराय लेसनखौ खालामदो जागोन ना दानिया नोंसोरो स्नेह लेसन खालाम जागोन ना दानिया जलब आरो बाथाब नोंसोर सानैया फैनानै स्प्रें गेलेफै सार Stop! sir. दानिया नोंसोरो बै बस्थु लाना खार जागोन सार
सार आंनि बिखा बिख्लो गासिबो आलो जोबथारबाय सार आं दसे जिरायथ'नोसै नङा मा बाथ्रा आयो हाबालायगोन दा सार जोंनि खस्थ'खौ एसे खमायना होदो सार नङा मासे बिस गोनां जिबौ जानो थाखाय बेबायदि खस्थ'खौ सहायखानांगौ गोरोन्थि जाबाय सार मानो लेंहरदोंमोन आंखौ मिजिं मोजां गाज्रिनि खौरां लानो लिंहरदों आदा इयुननि बाथ्रा रायलायनो ए नंगौ नामा थ' बिब्दिब्ला जोंहा सानैजों बै दैसा सेराव जिरायहैदिनि थुदो आदा मिजिं मानो खोमथा ह बै दाउब' जरासेखौ नाहरनाय नुहुरबाय नों मिथिगौना बिसोर मा बाथ्रा रायलायदों आं दाउब'नि रावखौ बुजिनायमोनब्लासो नोंनि सोंनायनि फिननायखौ होनो हागौमोन नङा मिजिं दाउब'नि रावखौलाय सोरथो बुजियो नाथाय जों मेलेमजिबि मानसि माहारिया एसेब्लाबोथ' हमदां हायोना हानायाथ' हायो खोमथा नाथाय आंनि सोंलु गियानालाय नोंनो मा फिननाय होनो हानो थेवबो मिजिं नों जेसेबां हायो एसेबां फिननो नाजानाय खोमथा बिदिब्लालाय आं बुंनोसै जों जेरै गाव गावनि मोजां मोनलायनाय आरो अनलायनायखौ फोरमायलायदों जानांगौ बिसोरबो बिब्दिनो औ मिजिं नों थारखौनो बुजिदों थौ मिजिं जोंहा बै बिबार बारियाव बेरायहैदिनि थुदो मिजिं नैबे बिबारखौ नायसाय मानो खोमथा बे बिबारखौ नोंजों रुजुजायै सना बिनि गावदां महरा नोंनि खावलायजों बिनि जारौरौ गाबा नोंनि गुस्थिजों आरो बिनि गुरै फाइलिफोरा नोंनि महरजों रुजुजायै सना नोंमारगौ ना नोंगौ मिजिं सना आरो नोंखौ माबायदि नुयो मिथिगौ माबायदि सना बैबायदि नोंखौ